खुलुमबाय बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लाबोदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलां। गोदानै जोनोम मोननाय DNLT हाथियार लाग्रा बिगिरियारि हानजाया आसाम पुलिसजों गादब जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय 13 सेप्तेम्बर खालारखालि डिमा हासाव आरो कार्बि आंलं जिल्लायाव बन्द फोसावनाय DNLT हानजाया दिनैनि समाव आसाम पुलिसनि सिग्रोमनाय आरो अपारेशनाव गोख्रोङै गादब जाबाय। बेबायदिनो सास्नि DNLT बिगिरियारि हानजानि दैदेनगिरि आरो माखासे केडारफोरखौ आसाम पुलिसा हमबाय। लोगोसे माखासे आयेननि बेरेखा हाथियारफोरबो हमनानै मोननाय जादों। सोनाब बेंगलनि जलपाइगुरियाव मोनसे गिख्रंथाव जाथाय। माल दैमायाव गारहैनो थांदोंमोन दुर्गा बिमानि मुर्तिखौ पुजा होखांनायनि उनाव गोबां सुबुंफोरा बाहागो लादोंमोन बिमा दुर्गानि मुर्तिखौ गाजा गोमजायै गारहैनो थांनायाव। दैमानि दैया थौले जानानै दङमोन बिमा दुर्गानि मुसुखाखौ गारहैनो थांनाय समाव। नाथाय बे समावनो माल दैमानि दैया हरखाबै बांबोयो, जायनि जाहोनाव सुबुंफोरा दैनि दाहारजों बोहैखारलाङो। बे जाथायाव सास्नि सुबुंफोरनि जिउआ खहा जादों आरो 10 सुबुंफोरा जोखोम जायो। रिपर्टनि बायदिब्ला भुटाननिफ्राय दै बोहैबोनायनि जाहोनाव माल दैमानि दैया हरखाबै बांदों आरो बे गिख्रंथाव जाथाया जादों। बे बाराव आफगानिस्ताननि तालिबान सरकारा पाकिस्ताननि रुपिखौ बेन खालामबाय। मोनथिनो मोननाय बायदिब्ला आफगानिस्तान आरो पाकिस्ताननि सिमना खाथियाव थानाय गोबां सुबुंफोरानो आफगानिस्ताननि आफगानि बाहाया, पाकिस्ताननि रुपिखौसो बांसिनै बाहायो, जायनि जाहोनाव आफगानिस्ताननि तालिबान सरकारा पाकिस्ताननि रुपिखौ बेन खालामदों। आमेरिकानि केलिफर्नियायाव इन्डियानि 4 सुबुंफोरखौ बुथारनानै गारना दोननाय मोनदों। गिबियावनो बिसोर 4खौबो थांनाय समबारै बिसोरनि न'निफ्रायनो किडनेप खालामनानै लाना थांदोंमोन, उनाव मैया बुथारना गारना दोनदों। बुथारजानाय सुबुंफोरा नखर मोनसेनिनोमोन। सासेया 8 दान जानाय उन्दै गथ' आर'हि देरी, 27 बोसोर बैसोनि आर'हिनि बिमा जसलिन कौर, 36 बोसोर बैसोनि बिफा जसदीप सिंह आरो 39 बोसोर बैसो जानाय जसदीपनि बिमाय अमनदीप सिंह। बिसोरो पान्जाबनिमोन। बेखौ लाना दायो US डिपार्टमेन्ट अफ जस्टिसआ नायबिजिरगासिनो दङ। चिरां जिल्लानि आमगुरि गामिनि सानसुमै बसुमतारिया बेंगालराव खामानि मावनो थांदोंमोन। थांनाय सेप्तेम्बर दाननि 29 अक्ट'आव बेंगालराव सफैग्रा मोना सोरांसि समावनो हारसिङैनो गिखांनाय जायो आरो गाव थानाय जायगानिफ्राय वालखौ बारनानै हाग्रा बारिजों खारखोमालाङो। लोगो लोगो जाथायखौ मोनथिनानै जायगानि सुबुं आरो लोगोफोरा गोबां नागिरो, नाथाय संदाननो हायाखैमोन। जाहोनाव नखरनि सुबुङा बेखौ लाना बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशननिसिम मदद बिहरो। मदद बिनाय बायदियैनो बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशना मदद खालामो आरो गोमानानै थानाय सुबुंखौ गंसे आश्रमनिफ्राय बोखांनानै नखरनि सुबुंनि आखायाव गथायो। बिटिआर सरकारा सेथि इन्टार 6 शेड्युल प्रिमियार लीग जोलुर बादायलायनाय खुंफुंनो मावखुलि बेखेवदों। उदालगुरि जिल्लानि दिमाकुसियाव फैगौ 9 अक्ट'बरनिफ्राय सेथि 6 शेड्युल प्रिमियार लीग फुटबल बादायलायनाय खुंफुंगोन। बेनिनो दिनै बानजाय आफादनि मावखुलि बेखेवदों। बे मावखुलिखौनो बेखेवनानै होदों बानजाय आफादनि आफादगिरि लोगोसे बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङाबो बेवहाय बाहागो लायो। बे 6 शेड्युल प्रिमियार लीग फुटबल गेलेनाया 23 अक्ट'बरसिम सोलिगोन। बे गेलेनाय बादायलायनायाव सा-सानजा भारतनि 6 शेड्युल ओनसोलनि 10 गेलेग्रा हानजाफोरा बाहागो लाफैगोन। भिडिअआ बेखिनियानोमोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। मोजां मोनोब्ला एबा नोंथांमोना दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांनो दाबाव। गोजोन्थों। जै बर' हारिनि।